जोंनि जेब्लानाखि एनडिएफबिआ सिजफायार जादोंमोन बे सम 2005 बे समनिफ्रायनो जोंहा बेयाव मोनसे एनडिएफबि केम्प दंमोन आरो बिथांमोना जोङो बे ओनसोलनि 6था बर' गामि जोङो सावरायनानै बिथांमोना बे जायगाखौ लादोंमोन। जोंनि राभा मोनसे बस्ति दङ बेखौ लानानै 7था जायो। दा बे हिसाबै जोङो बिथांमोननो हगारलायनाय बै समाव केम्प दङमोन। बिथांमोननि आमोलावनो बेयाव काजु बादाम जादोंमोन। बे काजु बादामा दिनैसिमबो नेरसोन दङ। आरोबाव बिनि उनाव थालिर बागान दंमोन। आनिफ्राय फैयै फैयै बिथांमोना दिनै सिजफायाराव फैबाय। दा जोंहा बेयाव दिनैनि ज' ओंखारनायनि खारना बेनो जे जोंहा गोदो आबै आबौ आमोलनिफ्रायनो जोङो बे जेनाखि हगारनाय जायगा बे जायगायाव जोङो गोदोनिफ्रायनो सिबिं आबाद मावनानै जाबोयोमोन। नाथाय थांनाय 4 बोसोरसो सिगां फरेस्ट बिफाननिफ्राय फैनानै जोंखौ माना होनाय जादों। सिबिं खुयै होआखै। सिबिं खुयोबा ट्रेक्टर लांनो नागिरो। नाथाय जोङो दुखु मोननाया बेनो जों बर'आ एसटि हिसाबै जोंहा मोनथाय दं हिसाबै आबाद मावनानै जानो नागिरनायावबो बिथांमोना बादा होफैयो। नाथाय नैबे जायगाखौ नोंथांमोना नाय बेयाव गुबुन हारिया फैनानै खोथिया आबाद खुयो, गोबां आबाद मावनानै जायो। बेयाव फरेस्ट बिफाननिफ्राय जेबो एक्सन लानाय जाया। खिन्थु जों बर'आ जेब्लानाखि बेयाव माबा मोनसे मावनानै जानो नागिरो फैनानै डाइरेक्ट बुंफैयो नोंसोर बेयाव मावनानै जानो मोना, जुदि ब्रायै मावोबा नोंथांमोननि ट्रेक्टरखौ लानानै थांनाय जागोन, बेबायदि जोंखौ धमखि होफैयो। आरोबाव मोनसे जाना जाहैबाय दिनै फरेस्ट बिफाननिफ्राय जोंनि रायजोनि खुनु कनसाल्ट गैयालासेनो बिथांमोना 62.5 हेक्टरनि मोनसे सेंसन लाबोदों। जोंहा बेयावनो जोङो दिनै ज' जानो गोनां जानानै फैदों। जोङो बे 62.5 जेनाखि हेक्टर बिथांमोना सेंसन लाबोदों जोंहा बेयाव अजद गैयामोन। नाथाय दिनै जोंनि दखल सत्तम हाखौसो जोंखौ लोगोसे जोंनि माइ गायग्रा हाखौ माखासे लांफानानै बिथांमोना बे बागान खालामनो नागिरदों। नाथाय नैबे गोलैसोनानै थानाय हाखौ सावगुरिनिफ्राय लानानै नैबे भेलाखौबा धलासिम थिनालिसिम मथा मथि 80 हेक्टर बिगा हा दङ। बेखौ आनज्रायनानै जों बर' मावनानै जाबाय थानो थोंजोङै बुंनो थाङोब्ला बे बिथां एनजिअफोरनि मानसिफ्रा बिथांमोना बे लामाजोंनो सानफ्रामबो थांलाय फैलाय दैलि थांलाय फैलाय। जोंहाथ' सन्देह दं बेयाव माबा मोनसे अनसुंथाइ लानानै पकेट मानि खरसा लानानै बिथांमोनखौ सान्स होयो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो जोङो नैबेखिनिखौ जोङो सिगां जागायजेनजानो लुबैदों। फरेस्ट बिफाननिफ्राय जेनाखि सेंसन फैदों नैबे आबाद मावनानै जायो बे जायगाखौ जोङो गायग्रोनांगौ। बिनि फरे जोङो सावरायनायनि गेजेराव जुदि जोंहा हगारथाव जायोबा जोङो बेखिनिखौ हगारलायनाय जागोन रायजोजों सावरायनानै। खिन्थु नाथाय जोङो बेखिनिखौ हगारग्रोनाय जानाय नङा। जोंनि दखल थानायखौ बे जोंनिफ्राय 7था गामिनि रायजोनि डिसिसन आरो बियो। खारन बेयो जोङो गोबां समनिफ्राय जोङो बे दखलाव दङ जोंनि रायजोआव। ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरियाव डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। अदालगुरि शहरनि ब्रह्मसेबा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, नार्सिं एसिस्टेंट आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो। लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो।
बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला अदालगुरिनि DC कर्ट रोड बैग्रिगुरि जोंसार क्लाब फिडि अफिसनि साखाथियाव थानाय BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन।